नोंबाजै नै बे भिडिअ लागासिनो दं दा बेखौ सिनायदोंना सोर बियो मास्क गोसोम गाननायखौ जोंनाव एकदमबारे सिरियास सारप्राइज होफैदों आंखौ गुदखा मास्टार फंबाया दा जोङो नायगोन बैसागु ने आगै बैसागु नायसै जोङो जमानो गरायमारिनि बैसागु फांसनाव ब्लडनोसै ने गुदखा नंगौ चलो नायसै बैसागु नायसै बेटारि रिक्सा फैयाखै नेगासिनो जोङो दायो बेटारि गारिजोंसो थांगोन नामा गुदखाया बेटारि गारियाव गाखोबावालै केटिएमआवसो गाखोबावो जिप नङाबानो थाङा बैसागु जाग्रायाव सफैबाय जोङो दायो बैसागु नायनो फैबाय आरोना बे समाव आं मोनसे फोरमायबावनो सानो जोंहा बैसागि सिख्ला मोसानाय बादायनायाव मोनसे गामिनिफ्राय खमैबो साबा बादायारिफोरा बाहागो लानो हागोन आरो बिनि बांसिनबो लानो हागोन बेखौ बोरै खानो खामलाय फोरमाफोर लोगो मोनलायबाय ने फोरमा आंजों जि गिलिर बाम जाबाय आं 40ल'सो माया 40ल' दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि दाबो जाया रायलायनाय दंमोन एग्रिमेन्ट खालामनायानो गोदान खालामानो दासो फैहांदो न' बाबो नै सानैसो मानसिफ्रा फट' खेबजालायगासिनो ओइ दाबो फट' खेबजाखै अके मोजां नुखाबाय बरिया नै सिख्लाफ्रा बैसागु मोसाग्रा सिख्लाफोर लाइमोन बियो लाइमोन फोरखौ लोगो मोनफैजोब्बाय नै मोसाग्राफोरखौ फैनानै ओमफ्राय नाथाय दाबो जायाखै आरोना मोसानाया जि थाब फैद्रायबाय जोङो गुदखा मास्टारनि टाइपिं खालामगासिनो सोरजों गार्लफ्रेन्डजों गार्लफ्रेन्ड दंलायो नोंना फाइनेलि दायो बारदै सिख्ला मोसानाया जागायजेनसिगोन जोङो दायो नायनोसै नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो
अखाजों थानो हाला नालाय जोङो नायजोबनोबो हाला दा अखायाबो हासिगोन बोथोराबो बारा थिग नङा नालाय जोङो दायो न' फारसे थांबाय थानोसै दिनैनि ब्लगखौ बेखिनियाव